Kirini MKB ringjak kini press meet pai mandat khidai bebak print media pai electronic media ni ngai pai mandat khine rong ang president Lubis Chandra Debbarma ni ngai tai MFK ni ngai narno belakai hambai tai khaka ham ya parso sengkini tahun ni bagai press meet ni narno maringka abo hungkai puilano taklai kini ting bisi kita kita puskang ni Desember ni 1 tarik hungkai ting ni hungkai sabse mohon rais tarik 21 Desember ting ni ke komo sadda Puila Kalhing আর ইংরেজি নি হকে 21 December এটা অংনানি তমনি দিসিপুরুম দুম जों थाइ फयोगी जों ताकलाय स्टेट लेवल एमएफ केनेंगि जों खलाइलि मालिया तावने बागै माले जिनि हाक्टर ताइ हास्तेव ता हायुंगो विशेष खालायै COVID-19 एबा कोरोना जे केबं मुङै दंखा बनि बागैनो जों भारतनि नागरिक ताइ त्रिपुरा हास्तिनि बरक अंगै जोंनाबो हाक्टरनि रायदा ता हास्तिनि रायदानो मागसु बरनि दागेमु बरनि रायदानो रुबिनो जों माखौ हानि बागै जों ताकलाय बिसियो एमएफ केनेंगि स्टेट लेवलनि ट्रिं फेस्टिवल जों खालाय मालिया खालाया थांगा खालाय जतन साइमानो जों एमएफ के स्टेट लेवल ट्रिं फेस्टिवल खायदों हाकाय अंगिया हमानिनो लाख 1.5 लाख हम हाय बरक गेदारिं का आबुनो जे ताबुनि जराव हास्ते एबा हाक्टर हायकबा हायुंनि लेभेल COVID-19 बा कोरोना बिनि जे रायदा खाजाक दंमानो जोंगाबो रोगै खालायसुगमानला देरामु फायनाय पक हांलायनाय बनि बागै जोंगाबोनो काकुमानि बागै जों खायलिया हमै साख्लाय मारि फियाबा जों स्टेट लेभेल एमएफके खाया फानो चिनी हास्तेव गोबां अतरसिकन विभिन्न डिस्ट्रिक्ट एवं डिविजन गामि आमसाय क्लाब महेरग ट्रिं बिसि कतन खायनायनि बागै खातुन खाजाखाय जतन लुआजिमा अंगै जुगालिमु जुगालिनाय तंगाजा बरक तो खायनाय जों बरन ताखायनि हिनि मैया तमाखाय बरक खायमानि या गलो फानो जों चिनी एमएफ केनेंगै गलायखाय कैसा कयमु जे ताबुनि जराव COVID-19 एबा कोरोनानि जे खाजाक रायदा तंमानि अबनो काहामके फलुमा खाय मा खालायनाय स्पेशली मास्क अब तो मा थुनाय न ताइ सोशल डिस्टेंस अब नारगै मा खायनाय बनो करिबो ते गोबां जे रायदा आजागा तंमानि बनो जों फलुमा खायनाय आबनो मानिमैनो जतन मा खायनानि नांनाय अब मा खायथाय এবং আহাইকেনে मा खायनाय हिनि जों एमएफकेनि तरफ থেকে जे खायनाय रंनो खायनाय मथारंनो बदलंनो जों खाबाय खुबाय कजब बनि लगिबो ता कैसा सिनि नालाय खाय क्राक खाय कयमु हंक्लाय जों बिसि ब्रुं ट्रिं फेस्टिवल साया हाकाय सारि पांनि सिमा हुंग्लां सायै जों ट्रिं फेस्टिवल हहम दं खायलायो फेबा आबुनि बिसिङाव गाहाम हामया बय जाजानाय जाजगया आरो गोबांमा केबेंमु गोबांमा बुनि कक साजामु जों मानमानि दङ आबु कक कतर हंकाय जेखाने ताबु हायुंग हाक्टर त्रिपुरा हास्तेव सरकारि भाबे COVID-19 एबा कोरोना तुयै जे रायदा खाजाक दंमानि आबुनो रोगैब जे खायनाय जे तै खायब
हरनि 12टा जरा नों बिसि गोसामनो नायरगै बिसि गोताल हाफायमानि अ जरानो जाति सकनां सकलायै बाजि रक कगलायै आरो नों मोथागै दिनानै उन्थुन आबुनि उलताय पान्दाता फलंना उन्थुन हफुं आयासा केबो ताखा जाति हनै जों खाबाय खुबाय खायनाय मथारावनो अरनाय जाबनो जों कबक जाबो कक खाय तय ताव होनानै आसे कक कलक साना तो रै हिनिमान उसिनि सिनि एमएल केनि तिनि अमा हाके फ्रेश मीट मारिं मानि कक मथमा अबनो जतन हामबाय खुलुमबाय।